हरसे सलायनानै नगाव खाथियाव थाफैबाय आरोना लोगोफोरनि। ओमफ्राय दायोथ' सोरांलायबाय, दायो खारनांसिगोनलाय। माने नगाव अभार ब्रिजआव थाफैदों आरोना लोगोफोरनि। जोंहा उफाय गैया, हरसे सलायनानै जों फैदों, हरनि 3थायाव मोनफैदों। ओमफ्राय उन्दुनानै दायो सिखारफिनबाय आरोना नै। ओमफ्राय दा सोरांबाय जाहैबाय। दा सोरांबाय, फुरा जोंनिनो गोजा आरोना बेयाव गारि थानाया, लाइन गारि थानायफोर माने नैबेथ' सासे लोगोनि जाहैबाय। ओमफ्राय हरै बहुद लाइन दं नै। ओमफ्राय आरो गाहायजोंबो लामा दं। ओमफ्राय ओइ नुवाखै बेसेबां लाइन दं, सेस जोंनि गारि आरोना, जोंनि पार्टि, जोंनि टिम, जोंनि ड्राइभार स्टाफआनो। सोरबा दाबो सिखाराखै। आं माने इमान गोबाव उन्दुनो हाया आरोना। थाब सिखारबाय आं फुङावनो सिखारनानै थाबायग्रा सराव मेन रडनो। दा बेनिखायनो लोगोफोरखौ फोजाथिंलाबायबाय आङो। नैबेथ' आंनि गारिनि, ओमफ्राय बेयो आरोना, आं सालायो बेखौनो। ओमफ्राय उफाय गैया, हरै बहुद लोगोफोर दं। जोंनो आरो आंजों लोगोसे सिगां आरोना, नायलांदो।